सामब्राम गोजा नोंथाङा सामब्राम गोजाखौ जायोना? नाथाय नोंथाङा मिथिगौना सामब्राम गोजायाव मा गुन थायो? सामब्राम गोजायाव गोबां गुनफोर थायो आरो बियो जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा खालामो। सामब्राम गोजायाव एन्टिअक्सिडेन्ट्स आरो कम्पाउन्डफोर थायो जाय ट्राइग्लिसाराइड्स आरो कलेस्टेरलनि थाखोखौ बाङाइ खालामनानै जोंनि बिखानि बेमार खैफोदखौ बाङाइ खालामो। लोगोसे बेयो ब्लाड प्रेसारखौबो दबथायनानै लाखियो। सामब्राम गोजाया इमिउनिटिखौबो बांहोयो आरो बेवहाय भिटामिन सीबो थायो जाय जोंनि देहायाव गिख्रंथाव केन्सार बेरामखौबो दबथायना लाखिनायाव हेफाजाब खालामो। बेनि अनगायैबो जोंनि सावस्रिनि हारखौबो बांहोयो। नाथाय सामब्राम गोजाखौ गोबां बिबांनि जायोब्लाबो बियो जोंनि मेगननि नुथाइ गोहोखौ खम खालामलाङो।